हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, गोदान बोसोर 2026 मायथाइया फैनो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर? गोजाम बोसोराथ' जोबसिगोनानो नङा होमबा लोगोफोर? डिसेम्बरनि दिनै 12 थांबायानो लोगोफोर। बे डिसेम्बर मास जोबनाय लोगो लोगोनो गोदान बोसोरा फैनो थांगासिनो दं होमबा लोगोफोर? जानुवारि फैनो थांगासिनो दं लोगोफोर। गोदान बोसोरजों रंजानो थाखाय नोंथांमोननो थाखाय गोदान सं नांगौ जायो नङा होमबा लोगोफोर? लोगोफोर, बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय कमेडियान आर्टिस्ट आरो बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरिबो। बे बिथांनि मेथाइ रोजाबनायावनो गोदान मोनसे निउ इयारनि स्पेसियेल मेथाइ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदान मोनसे निउ इयारनि स्पेसियेल संनि मुङानो जादों टाइम पास। ओमफ्राय लोगोफोर, बे टाइम पासनि मेथाइ रोजाबगिरियानो जादों बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी। बिथांनि मेथाइ रोजाबनायजों गोदान मोनसे मिउजिक भिडिअबो फैफागोन लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि फुल डिटेल्स मिथिथ'नाय जायाखै लोगोफोर दासिमाव। बे फैनो गोनां निउ इयारनि मोनसे स्पेसियेल संखौ एबा मिउजिक भिडिअखौ जों मिथिनो मोननाय बायदिब्ला 20 डिसेम्बरावलागै नुनो मोननो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोना बे मोनसे गोदानै फैनो गोनां निउ इयारनि स्पेसियेल मेथाइखौ बयबो खोनासंनो थाखाय रेडि जाखादो लोगोफोर। आरो सोर एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो